दिनै जेखौ दासो नोंथांमोना बुंदों जे 60 बोसोरारि बर' आइजो लिरगिरि गौथुम बेनि मोनसे दिनै बोसोरारि जथुमा जादों। बे बोसोरारि जथुमायाव दाखालि कয়েকদিन सिगां बिथांमोननि गौथुमनिफ्रायनो थांनानै आंखौ लिंहैनाय जादों, माने इनभाइट खालामनाय जादोंमोन। बे दिनाव आं खोथा होनानै दिनै खोथा होनाय बादि आं नुजाफैनो हादों। नुजाफैनो हानानै मोजां मोनदों। मोजां मोननाया खारना जाहैबाय सिगाङाव जिबादि मोनसे जोंथ' बेखौ मिथिगौ, मोनसे बे हिन्जाव माहारिनि मोनसे बिराद गिदिर मोनसे प्लेटफर्म, लिरगिरि बिथांमोननिबो मोनसे प्लेटफर्म। बे प्लेटफर्मा आगोलाव जेरैबायदि दङमोन, दिनै फैनानै आं मोनफैदों जे बे दिनै दा आसैनो बिराद गुवारनिफ्राय गुवार मोनसे माबायाव थांगासिनो दं आरो बे माने मोनसे जाथिनि गेजेराव मोनसे एवारनेस, जाथिनि गेजेराव मोनसे कनसियासनेस, सिनसियारिटि होननाय जिनिसा बारायबोदों। नैबे जिनिसखौ जों हमनो हायो बेनिफ्राय। दा बे दिग नायोब्ला जोङो साननो हागोन जे बर' जाथिनि फारसे माखासे लिरनायनि गेजेरजों, लिटारेचारनि थ्रुयै जे जोङो माखासे कन्ट्रिबिउसन होनो हायो। माने लिटारेचारानो जाथिनि मोनसे माबानो बे मा होनो बेखौ आयना बादि, थुनलाइयानो जाथिनि मोनसे आयना होनना बुङा होमबा? थिग बेयाव रिफ्लेक्ट जायो आरो बे लिटारेचारनि थ्रुयै जाथिनि मोनसे माखासे थांनानै थानायनि समाजनि माखासे माबाया बेरखांजोबोनो। बेसे गोजौआव थांखो बे जाथिया, बेसे गोजौआव सोलिलांगासिनो दङ, नैबे जिनिसा लिरनायनि गेजेरजों, थुनलाइनि गेजेरजों बेरखाङो आरो। दा नैबे बेरखांनायनि बेलायाव एक्टिभिटिसआसो मोनसे दिदोमै जानानै थायाखै, एरनायनिफ्राय एरलांदों। नैबे जिनिसखौ नुनानै आं बिराद गोजोननाय मोनदों दिनै। मानोना आगोलाव क'क्राझारावल' मोनसे कनफाइन जानानै थादोंमोन बिजनेसा, बेनि उनाव दिनै चिरां डिस्ट्रिक्टआव थांबाय, बाक्सा डिस्ट्रिक्टआव थांबाय, दिनै नुनो मोनबाय नैबे जथुमनायनि गेजेराव गुवाहाटीनिफ्रायबो माखासे सोद्रोमा फैदों। माने मोनसे बेनि गुरुत्व, बेनि इम्परटेन्सखौ रासिननिफ्राय रासिन माने होनानै बुजिनाया फैदों आरो जोंनि गेजेराव। आं आसा खालामो जोंनि नैबे जुदि मोजाङै मोजां जुदि बिदियैनो आवगायलांबाय थानो हायोबा, जोंनि माखासे समाजाव माखासे सोलिबाय थानाय माखासे माबाफोरखौ फोसाबलांनायनि मोनसे नैबे लिरनायनि गेजेरजों खालामनो हागोन होननानै आं आसा खालामो आरो। मानोना बयबो मिथिगौ, थुनलाइनि गेजेरजों जों जुदि सरसाखौ खालामोबा बयनिबो गेजेराव माखासे मेसेजखौ मोजाङै सोनो हायो, जे मेसेजआ मोनसे रासिन मानसिनि सायाव एफेक्ट खालामो। दा खोथाया जोंनि मोनसे साननांगोन, साबसे मानसिया लिरनायखौ जोंनि गेजेराव जे लिरनाया लिरगिरिफ्रा ओंखारबोबाय, लिरबायबो, कन्ट्रिबिउसन होबायबो, खिन्थु बेखौ लानानै साबसे लिरगिरि फरायग्रा बिथांमोना जोंनि बर'नि गेजेराव साबसे ओंखारबोदों। गासिबो फरायो ने, साफ्रोमबो साथ्रफ्रा फरायो ने, बर' साथ्रफ्रा जोंनि लिरगिरि बिथांमोननि लिरनाय कन्ट्रिबिउसन होनायखौ एसे डाउटफुल आरो बेबो दासिमबो। दा बेफोरखौ फरायग्रा बिथांमोनखौ बोरै बांहोनो हागोन, नैबे दिगिबो जोङो जोंनि गेजेराव मोनसे एवारनेस बादि मोनसे मबिलाइजेसन, जाहाथे लिरनायनि माखासे मेसेजआ माखासे टेलेन्टेड माखासे मानसिफोरनि लिरनाया बिराद माबाना बे माबा इम्पेक्ट खालामो आरो खामानियाव होयो। दा बेफोरबायदि खामानियाव होनाया बयनिबो मेलेमाव जाहाथे सहैथों, बयबो जाहाथे फरायनायखौ हुदाखौ खालामनो हाथों, नैबे जिनिसखौसो जों मेसेजखौ जों होयै जों फरायगिरि बिथांमोनखौ बांहोनायनि लामाखौ लानांगौ होननानै आं सानो आरो दिनैनि नैबे माबायाव। दिनै बर' आइजो लिरगिरि गौथुमनि 60थि बोसोरारि जथुमा, बे सानसेनि हाबाफारिजों जों बे जथुमाखौ खुंदों। आरो बे जथुमाखौ जोङो गुवाहाटी बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाननि लांगोनायावनो जों खुंदों। आरो बेवहाय जोङो फिरफिला बिरहोनायनिफ्राय हमनानै मुंख्लंनो बिबार बावनायनिफ्राय हमनानै जों बाहाय गेवलां मेल मोनसे खुंदों। आरो बे गेवलां मेलाव जोङो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिनो मानगोनां रेजिस्ट्रार सुबुं बसुमतारी बिथांखौ जों लेंहरदों। आरो बर' बिफाननिनो बिफान गाहाय डक्टर भौमिक चन्द्र बर' बिथांखौबो जोङो माननि आलासि हिसाबै लेंहरदों। आरो जोंनि बर' आइजो लिरगिरि गसाइगावनिफ्राय दिउटि प्रभा ब्रह्म बिथांखौबो जों लेंहरदों। दिनैनि बे हाबाफारिया गेवलां मेलनि उनाव जोङो एसे माने जामुं जालायलायनानै जोङो उनाव खन्थाइगिरि जथुमबो जों लादों। बेवहाय गुबुन जायगानि बर' आइजोफ्रा गासिबो नुजाफैजोबदों। गुवाहाटीनिफ्राय हमनानै बिखं खोला, बेनिफ्राय बरमा, बरपेटा रड, गसाइगाव, चिरां, बिजनी गोबां आइजोफ्रानो नुजाफैदों। आरो जोंनि जायगानि आइजोफ्रा दंखायो। आरो बेबायदिनो बयनिबो नुजाफैनायाव दिनै बे हाबाफारिखौ खुंनाय जादों। जों नुनो मोनो गोबां नोंथांनि नैबे बर' लिरगिरि, बर' आइजो लिरगिरि गौथुमनि गुबै थांखि बा खामानिया मा माखौ नोजोर होनानै मावो?
जोंनि बर' आइजो लिरगिरि गौथुम दानायनि गुबै थांखियानो जादों बर' आइजो लिरगिरिफोरखौ मोनसे जौसाङाव लाबोनाय आरो मोनसे जौसां होनाय, थुनलाइ सरसानि मोनसे जौसां होनाय। आरो जों बे हिसाबैनो जोङो गौथुमखौ जोङो 2018 मायथाइयाव दानायनि उनावनो जोङो दादोंमोन 2018 मायथाइनि 22 मार्च खालि। आरो बेखौ दानायनि उनावनो जोङो दानथामारि लाइसि गाम्बारिखौ जों दिहुनबोगासिनो दङ। जोंनि गाम्बारि लाइसिया दा 24थि बिसान जाबाय। आरो बेनि बादैबो जों गुबुन गुबुन हाबाफारिफोरखौथ' लाखायोआनो जों। बेनि बादैबो जों पाब्लिकेसन बिजाब दिहुननाय बेफोरावबो जों गोसो होगासिनो दङ। जोंनि गाम्बारि आइजोफोरनि बर' आइजो लिरगिरिफोरनि जोङो गोबां जथुम बा एन्थ'लजि जों दिहुनबाय। खन्थाइनि गांनै जाबाय, सुंद' सल'नि गांनै जाबाय, बेबायदिनो रायथाइ आरो सेमिनारनिबो जों दिहुनबाय। आरो बेनि बादैबो जों गोबां पार्सनेल बिजाबबो जों दिहुनबाय। आरो गोबां बेबायदिनो जोङो खामानि मावगासिनो दङ। आरो जोङो बे जिनिसखौनो जोङो जाहाथे आइजो लिरगिरिफ्रा मोनसे जौसांनि सिङाव थानानै थुनलाइ सरसानि, थुनलाइ सोरजिनि मोनसे खाबु मोनो, बेनि थाखायनो जों बे आफादखौ दानाय जादों। आरो बे हिसाबैनो जों पाब्लिकेसनखौ जों दिहुननायखौ बा जोंनि जार्नेल, जोंनि बे लाइसि दिहुननायखौ जों जोबोद गोसो होगासिनो दङ। माबायदि आइजोफोरनि बाहागो लानायखौ माबायदि मोनदों मेडाम बे आइजोफोरनि बाहागो लानाया बिराद मोजां। जों सिगाङाव जोङो बे गौथुमखौ दानायनि सिगाङाव जों लिरगिरि जोङो गावजों गाव सिनायलायामोन। जों गावजों गावनो मोनथिलायामोन, सिनायलायामोन। नामखौल' जों खोनायोमोन, ओरै ओरै लिरगिरि दं, नाथाय जों बेबायदिनो लोगो मोननायनि खाबुबो जोंहा जायामोन। नाथाय जोङो बे लिरगिरि गौथुम दानायनि उनाव जोङो गोदान गोजाम गोबां आइजो लिरगिरिफोरखौनो जोङो सिनायलायदों, लोगो मोनलायलायदों। आरो बे हिसाबैनो बयबो थुलुंगाखांलायलायदों। आरो जों नुनो मोनदों दि बे गौथुमखौ दानायनि उनाव गोबां गोजाम लिरगिरिफोरा, जाय आइजो लिरगिरिफोरा सिगाङाव हयथ' कलेजाव फरायनाय समाव लिरोमोन, नाथाय हाबा जाखांनायनि उनाव, संसार जानायनि उनाव बिदिनो लिरनायखौ गारबाय, बिथांमोनहाबो लिरनो हमफिनदों। आरो बिथांमोनहाबो गोबां बिजाब दिहुनफिनदों। आरो गोदान गोदान लिरगिरिफ्राबो, उन्दै उन्दै लाइमोन लिरगिरिफ्राबो बिदिनो बिजाब दिहुनदों। नोंथांमोनखौ जों गागि फैदों, लिरदों, बिथांमोननि मान थाखोखौ माबायदि नुनो मोनदों लिरनायनि मान थाखोखौथ' बुंनो थाङोबा बियो बयनिबो मान थाखोआ एखे जागोन बिदि नङा। खिन्थु जों नुनो मोनदों जे गोजामखौ बाद होनानैबाबो गोजामनि गेजेरावबो जों बिदिनो नुयो। गोबाङानो मोनसे आयदायावबो लिरा। खायफाया जुदि खन्थाइयाव मोजांबा खायफाया सल'आव मोजां, खायफाया सल'माखौ बिराद मोजां लिरगासिनो दङ, बेबायदि जों नुयो। आरो जों नुनो मोनो बेफोर गोदाननि गेजेरावबो जायफोर लाइमोन सिख्लाफ्रा लिरगासिनो दङ, खायफा खायफा लाइमोन लिरगिरिफोरखौ जों नुदों जे लिरजेननायनिफ्रायनो आखाइयाव जोबोद राफोद, बे जिनिसखौ जों नुनो मोनदों। आरो बेखौ नुनानैनो आं जोबोद मोजां मोनो, आं पार्सनेलि आं जोबोद मोजां मोनो। आरो बेखौ नुयोबा आं ओरैबायदि मोनदाङो जे बर' थुनलाइनि इयुना गोजों होननानै आं मोनदाङो आरोखि, बेबायदि मोनसे फोथायनाय फैयो। फरायगिरिफोरनिफ्राय माबायदि अनसायजानायखौ मोननो हादों नोंथांमोननि बेबायदि लिरगिरि गौथुम? फरायगिरिनि जेंनाया जोंनाव गैया नङा, दङ। आरो बे जिनिसा हयथ' डिजिटेल मिडिया फैनायनि उनाव एसे बांसिनबायानो। ओरैनो सिगांनिफ्रायनो मोनसे बदनामा दंखायो जे बर' बिजाबखौ बाया, बायनानै फराया होननाय बाथ्राया। नाथाय बे बाथ्राया माने 100% सैथो नङा। फरायो, जायफोर फरायो बिसोर फरायखायो, बिजाबखौ बुथुमनानैबो फरायो। खिन्थु जोंनाव मोनसे जिनिसखौ जों नुनो मोनो जे जोंनाव फोसावगिरिनि आंखाल आरो जोंनाव बिजाब राननायनि आंखाल, माने सार्कुलेसननि आंखाल। सार्कुलेसननि बे जेंनानि थाखायनो जोंनाव गोबां बिजाबफ्रानो सौहैलाया, बा जोंबो गोबां बिजाबखौनो जों मोननो हाया। बेबायदि जेंनानि थाखायनो हयथ' फरायनाया एसे खम जायो। दा बेखायनो जोंनाव जुदि मोनसे बेबायदिनो पाब्लिशारफ्रा, जोंनाव बेबायदि पाब्लिशाराबो बुंनो थाङोबा जोबोद खम। दा बेबायदि जोंनाव जुदि एसे पाब्लिशार बुरजा ओंखारोब्ला, बा बिथांमोननि गेजेराव जुदि मोनसे गाव गावनि गेजेरावनो मोनसे मा होनो बेखौ कम्पिटिसन, गाव गावनि गेजेरावनो बादायलायनाय मोनसे फैयोबा, जानो हागौ बे सार्कुलेसननि जेंनायाबो जोबलांगोन। सार्कुलेसना जायोबानो, बिजाबखौ मोनोबानो फराया नङा, आं मोनथिनायावथ' फरायो मानसिफ्रा, खिन्थु बेनो आरो सार्कुलेसना एसे खम जानानै थायो। जेरै जोंनि बिजाबफोरखौ फाननो थाखाय जों दखानावनो होनो हायाखै दाबो, जों न'निफ्रायसो फानो।
बा मोनफा मोननै माबाफोरखौ जों पाब्लिशारफोरजों रायज्लायनानै बा बे जायफोर दखान होयो बिसोरखौ रायज्लायनानै जों मोनफा मोननैयावल' होनो हादों जेरैबायदि जोंना सार्कुलेसन जानांगौमोन बेबायदि जायाखै आरोखि नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो मुं थिसनहैदो।